खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडिया ना जों फेसबुक पेजफोरखौ जेब्ला फेसबुक पेजफोरावहाय बा फेसबुकाव जों हाबो अब्लाना बहुत गोबां बाथ्रा ओंखारो माने ओरैबायदि बाथ्रा बुंलायो जाय राजखान्थिखौ दिनैहाय सासेबो देरहायासै बै बे राजखान्थिफोरखौ दिनै बुंलायसोगारदों जे UPPL खौनो होननांगोन दिनै UPPL हान्जाया जोबस्रांबाय ना बेखिनि बाथ्राखौ बुंदों नाथाय जोबस्राङाखै जोबनाय नङा रायजो राजाया मदद खालामाखै आरो रायजो राजाया 5 बोसोरनि थाखाय बिथांमोनखौ फज'नानै दोनदों आरो रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनदों देग्लाय MLA आव सासेबो देरहायासै MLA आव BPF आ 15 जनाव 14टा देरहादों मोनसे जायगायाव जेनदों बेफोर गोबां जाहोन दं नाथाय दा UPPL हान्जाया जेनजोबनाय लगे लगेनो मोनसेबो माने जि दिनाखालिनिफ्राय रिजाल्ट होदों बे दिननिफ्राय मोनसेबो स्टेटमेन्टखौ नुनो मोनाखै अनलि जों मैया सासे दैदेनगिरि दिपेन बर' सारनि मोनसे स्टेटमेन्ट होनायखौ जों नुदों सासे जुदि देरहानाय मोनब्लाबो UPPL आ ओरैबायदि बाथ्रा बुंसिगौमोन ओरैबायदि स्टेटमेन्ट ओंखारसिगौमोन बिनि सिगांलाय UPPL आ देरहाजोबगोन 11टायाव 15टायाव 11टाया बा 10टाया 100% जाखाबाय देरहाखाबाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों गोबां नुलायसोगारदोंमोन फेसबुक पेजफोरावहाय नाथाय बिथांमोना अंकआव जिर' बिथांमोना जुदि अनलि काउन्सिलाव 7टाल' देरहादोंमोन दाथ' 6टाल'सै बे हिसाबखौ नायनानै बिसिबां देरहागोन बबे जायगायाव नंगौ आं BPF खौ सापर्ट खालामो हिसाबै थेवबो माब्लाबा गोसोजों UPPL आ बेसेबां देरहामारगोनब्रा बेबार BPF आथ' 100आव 100 देरहागोन बेखौ साननाय फैदों आरो जाफुंदों बेफोरो नाथाय दा जोङो नुनो मोनदों UPPL निफ्राय मोनसेबो जायगायाव मोनसेबो जों ससियेल मिडिया निउज पर्टेलफोरावबो जों बेफोरबायदि नुलायनायखौ जों नुनो मोनाखै आं बुंगोन दा बिथांमोनखौ गोसो बायनाङा गोसो बायनानै गोसो दुरबल जानो नाङा सार प्रमद बर' आरो मेनलि बावहाय सार UG ब्रह्म बिथाङा गोसो बायनो नाङा नंगौ नोंथाङा दिनै गोबां दुखु दाहा लाबोदों मा आन्दलन खालामाखै गावजों गाव दाङाबाजिनि आन्दलन बेफोरबायदियावबो गेलेबोदों आरो गुबुन एंगेलावबो दावहा नांबोदों मेलेमनि दावहा नांबोदों नाथाय नैबे दा BTC काउन्सिल इलेक्शन बा MLA इलेक्शनावबो मोजां रोखोमै रायजो राजाफ्रा मदद खालामासै बा UPPL हान्जाखौ सापर्ट खालामासै बावहाय सार UG ब्रह्मखौ आं बुंगोन आंनि मस्ट सिनियर डायनामिक लिडार बर' हारिनि गेजेराव डायनामिक लिडार होनगोन आं बिथांमोनखौ बिथांमोना बुंना लायोमोन UPPL आव डायनामिक लिडार दङ होननानै बुंना लायोमोन नाथाय दा डायनामिक लिडारफ्रानो जेनदों मानो ओंखायनो आं सार UG ब्रह्ममोनखौ बुंगोन बुंनो समाया जों खाथियाव थानो समाया सार UG ब्रह्ममोन बायदिजों खारन बिथांमोननिफ्राय जों सोलोंनांगौ दङ मोनथिनांगौ दङ नाथाय बिथांमोना मा खालामो जों माब्लाबा रायज्लायहैबाय बायनो बा बिथांमोननिफ्राय माबा मोनसे आइडिया एडभाइस लानो थांगौ सानो नाथाय बिथांमोना खायथ्रा जिरायनानै नोंलाय मैया दाखालिनि गथ'सो नोंखौलाय जोंलाय मा एडभाइस होनाय बे बाथ्राया फैयो बिथांमोननावहाय जों खोनासंनो लुबैयो मोनथिनो लुबैयो राजखान्थिनि सोमोन्दै बर' हारि दावहा नांबोनायनि सोमोन्दै माब्रै जाया दिनै बर'नि दैदेनगिरिफ्रा कयेकजना सार UG ब्रह्ममोन बायदिखौ गोबां बाथ्रा बुङो
बा बैफोर बाथ्राफोरा बेसेबां सिरियास मार बेसेबां मार बबेजों मा दंमारो सार इउजि ब्रह्ममोनखौथ' गोबां बाथ्रा बुङो गोबां माने बायदि रोखोम आं बुंनो थांला बेफोरखौ नाथाय बैफोर बाथ्राफोरा बेसेबां सैथोमार नंमारगौ नामा बेफोरबायदि माब्लाबा साननाय फैमारो किन्तु सार इउजि ब्रह्मनाव थांगौ सानो रायलायहैगौ सानो नाथाय मा खालामनो बिनि माखासे बिथांजों थाफाग्रा बिथांमोननिफ्राय गयो ओंखारबोयो रावफ्रा बावहाय जोङो आगानसे हरनो सानब्लाबो जों आगाननै आगानथाम जोङो फावसायनो गोनां जायो होनबा बेफोरबायदि लिडारनाव जों मानो थांनो मानो सावरायहैनो बेफोरबायदि मोनसे साननाया फैयो बेफोरबायदि थ' जिखियानो जाया गोलाव बाथ्रा बुंबाय सार इउजि ब्रह्म क्षमा बिबाय नोंनि बाथ्राखौ एसेब्लाबो बुंबाय बुंनो समायाब्लाबो नोंनि खाथियाव जों थानो समायामोन थेवबो बुंबाय आरोखि सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मोनथिनो लुबैयो गोबाङानो सारनि सिनियरफोराबो सार इउजि ब्रह्मआ इदिसो इउजि ब्रह्मआ इदिसो जायनि जाहोनाव बियो बिदि जादों ना बेफोरबायदि बाथ्राखौ बेफोरखौ बुंलायला आङो थ' दिनै सार इउजि ब्रह्मआ गोसो बायनांगौ दरखार गैया अपोजिसन जादों नालाय अपोजिसनैनो थानांगौ स्ट्रंसिनसो जानांगौ आं बेखौ बुंगोन इउपिपिएलखौ जेसेबां दा गोबाङानो बुंदों बायदि रोखोमनि नाथाय बेफोरबायदि बुंनायफोरबायदि माब्लाबाबो जाया इउपिपिएलआ आं बुंगोन इउपिपिएलखौ नोंथांमोना दुरबल जानांगौ दरखार गैया गोदोहाय जेरैबायदि नोंथांमोना स्टेटमेन्ट होदों बेफोरबायदि स्टेटमेन्ट होबाय थाब्ला बुंखां होब्लासो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला बेखौबो बुंखांना होब्लासो बिपिएफआ मेगन बेखेवगोन बा स्रां जागोन बा नोंबो आंबो रोंलांगोन आंबो मोनथिगोन आंबो नोंथांमोननिफ्राय सोलोंलांगोन नंमारगौथ' आंना बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जामारदों ना बेफोरबायदि दा जेरैबायदि फरायसा आफादफ्रा दिनै प्रेस मिट खालामनानै दिनै स्कुलाव दिनै बिजाबनि प्रब्लेम जादों ड्रेस पार्टिनि स्कुल ड्रेस बा दखनानि ड्रेस होनाय ना बियो पलिस्टार ना माबायदि बेफोरबायदि फैयो होनदों आवगोलबो थांनाय बारफोरावबो बेफोरबायदि दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बेफोरबायदि फैदों होननानै बुंदों फरायसा आफादा दिनै बेखौ दिनै मेगन बेखेवनानै होदों बिपिएफखौ आं बावहाय बा सोरबा फरायसा आफादा दिनैहाय बिपिएफखौ सोंखारिदों मादों बे नङा नाथाय बावहाय मेगनखौ जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेमा जाया बेफोरबायदि प्रब्लेमखौ लानानै गोबांनो पलिटिक्सआवथ' गोबां बाथ्रा ओंखारो दिनै गोबां बाथ्राखौ लानानै स्टेटमेन्टफोरबो होनो हायो बुंनो हायो दिनैहाय ससियेल मिडियाफ्रावसो गोबाङानो इउपिपिएलनि हार्डक'र मेम्बार नंगौना नङा बै व्यक्तिफ्रा बिथांमोना बुङो दिनै इउपिपिएलआ जोबाखै येस नंगौ जोबाखै जोबनायबो नङा मेम्बारा खालि जालांनो हागौ इउपिपिएलआवहाय मेम्बार बा सोद्रोमाफ्रा बा दैदेनगिरिफ्रा गैया जालांनो हागौ इउपिपिएल पार्टी हिसाबै थाबाय थागोन जेरैबायदि पिसिडिआरआव सोर दं रावबो गैला पिसिडिआर हिसाबैथ' गैला दा पिसिडिआर हिसाबै नामा जेरैबायदि रायखांजादों थिग बेफोरबायदि जेरैबायदि पिटिसिनि आन्दलन समाव पिटिसिआव दिनैहाय गोबां दैदेनगिरिफोर दङमोन नाथायबा बै पिटिसि आन्दलनाव जायफोर दङमोन बै व्यक्तिफोरा गोबाङानो दङ गोबाङानो गैला दा रुंसारि जालांबाय सोरबाया बैसो जाबाय नेचारेलि रुंसारि जाबाय बा बायदि रोखोमैनो जानानै थांदों नाथाय दासिमबो पिटिसिखौ रायखांबाय थायो दानि जेनेरेसन बेयो मा पिटिसि आन्दलन बेखौ बुजिया बेफोरबायदि थालांबाय थागोन किन्तु मेम्बारफ्रा इउपिपिएलआव जोबलांनो हागौ लासै दाजोबथों आं बुंगोन दिनैहाय दाजोबथों मेम्बारफ्राबो थाथों अपोजिसन जानानैनो बाथ्राखौ बुंखांलांबाय थानांगोन जिहेतु दा इउपिपिएलआव 6 जन एमसिएलए दङ बिथांमोनानो गोख्रों खालामलांनो हायो हमथाबनानै थाबाय थानो हानांगोन अब्लासो बेसो इउपिपिएल होनगोन नैबे 5 बोसोराव जुदि एमसिएलएफ्रा जुदि जायफोर एमसिएलए जानानै दङ बै व्यक्तिफोरा 5 बोसोर थानो हागोन ना हाया बिपिएफआव बिराद खुदै मन'नानै थादों एग्जाम्पलाव जोंनि सार पानिराम दिनैहाय ओरैहाय निसिमायाव सार जेम्स
आरो ओरैहाय आं मोनबोनायाव दतमायावहाय दिनैहाय सार प्रकाश दिनै बिथांमोना खुदै मनथाबनानै थादों खस्थ' मस्थ' खालामनानै थादों गाव बेथन एसे एनै मोनो जा बेथन मोनो बिजोंनो रायजो राजाफोरखौ हरदों आंनि नुनायावथ' निसिमानि सार जेम्स बसुमतारिया माब्लाबाबो निदान खालामहरा जायफोर थाङो जाखिनि हायो 100 थाखाब्लाबो आखायाव दैहोहरो बै समाव बिथांमोना जेबो गैया ओरैबायदि हालाय हाफाय थादों नोंथांमोनाबो बेफोरबायदि थानो हागोन ना हाया UPPL नि जायफोर MCLE फोर दं बिथांमोना जुदि बेयाव बेफोरबायदि खुदै मन'नानै जुदि थानो हायोब्ला नोंथांमोना UPPL आ बे 7-6 जननि थाखायनो थांना थानो हागौ नङाब्लाथ' मेम्बारानो जोबहैजोबनोबो हागौ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैबो UPPL नि दैदेनगिरि आरो फेसबुक पेजआव ओंखारग्रा सुबुंफोर बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि